खुलुमबाय बडलेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। दिनै 24 नभेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों आं सना नार्जारिया। मेष राशि बिमाया फिसानि सोलोंथाइनि फारसे साननानै जिंगा सिगोन। उसुखुथुयै साना बारगोन। नखराव जिंगानि थासारि जागोन। वृष राशि थिरांथा लानाय खामानिखौ जाफुंहोनो गोहो बोलो थानाय नङा। गोसोआ बायगोन। गारि मटर सालायनायनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशि गिदिर थांखि लानो गोहो बोलो मोनगोन। गावनि आथिङाव गसंथानो हागोन। गोजोन सान। कर्कट राशि साना गाहाम नङा। देहायाव बायदि बेराम नुजाथिनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानानै सोलिनांगोन। सिंह राशि नखरनि गाज्रि जानानै थानाय थासारिया मोजाङाव फैगोन। नखराव बयबो खौसेयै संसार जानो हागोन। बिमानि गोरबोआ गोजोननायजों बुंफबगोन। कन्या राशि गेदेर मुवा बेसाद मोनफुंनो हागोन। गोजोन संसार जालांनो हानाय खाबु आखायाव फैगोन। आबाद मावनायनि मोजां मुलाम्फा मोननो हागोन। तुला राशि गेलेमु बादायलायनायाव जेननांनो हागौ। सिमांफोरा बायफ्लेलांगोन। गोसोखौ गोरा खालामोब्ला दुखुनिफ्राय उदां जानो हागोन। वृश्चिक राशि गिदिर बिबान गथाय जागोन। गोबां सुबुंफोरा नोंथांनि सायाव मिजिं थिगोन। गोसो होसारनानै हाबा मावोब्ला जाफुंसारनाय मोनगोन। धनु राशि आनजाद लिरनायनि मोजां फिथाइ मोनगोन। गावनि थांखि फारसे आगान सुरनो हागोन। गोसोआव साहस बारायगोन। मकर राशि बेसेन गोसा माबा मोनसे खोमागोन। दुखुखौ फोरमायना लानो हायैयाव देहा सावस्रि गाज्रि जागोन। आंगो लोगोनि साखाथियाव थानाया गाहाम। कुम्भ राशि आखाइ गोलाव सुबुंजों अनसाय जागोन। जिउ राहा दानानै लानो हागोन। बिसि फिसाजों गोजोन संसार जानो हागोन। मीन राशि नांलाय खमलाय खालामनानै मान सन्मान खहा खालामना लाफ्लांगोन। गुबुनजों सुखु जायै आखु दिन्थि जागोन। हागौमानि सानै हयै राव बाहायोब्ला गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बडलेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ। थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय। दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान, इंराजि रावनि द आक्सियम अफ चइस, 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय, कानाडा रावनि माथिया, 23 नभेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हाकिम, 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन। बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ।